जे जै दुखियाफोरनि जितु आइवाइ न' सिगाङाव आइवाइ न' बुङोमोन दा पिएमएवाइ न' होननानै बुङो बे 17 बोसोराव बिथांमोना जुदि बे न'खौ लुना होनायबा जोङो नागिरना मोननाय नङामोन दुखिया मानसि जे बिथांनो न' होनांगौ होननानै खालेंदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जों मावथिफोर लोगो हमलायनाय मोनसे हाबाफारि दंमोन आरो बेनिफ्राय बे हाबाफारिनाव जों खाफाल गोनां जोंनियाव गार्जेन हिसाबै दैथायहरजानाय सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएल दोलोनिफ्राय बिथां सार अनजालु बसुमतारी बिथांखौ जों दिनै बरायदों बरायनानै जों मोजां मोनदों आरो बिथांखौ जों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांजों जोङो खौसेयै जों खामानि मावनानै जोंनि खालेंदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल बेखौ जोङो सिगां फारसे आवगायलांनो हागोन बे जोंनि मोनसे फोथायनाय फैदों आरो खामानि मावनो थाखाय जा माने मोजां खाबु जादों होननानै आङो दिनै बुंगोन जों जिखिनि प्रतिश्रुति होनानै परिबर्तननि खोथा लाबोनानै जिखिनि खामानि मावदों 2 बोसोरनि गेजेराव इउपिपिएल हान्जाया मोनसे सरकार खालामनानै बेथ' जथेस्थ खामानि मावदों बेखौ जायफोर बेरेखा हान्जा बिरोधी दल बिथांमोना जिमानखि बुङा मानो बिथांमोनाबो मिथिगौ किन्तु बिथांमोना माने जिहेतु गावनि दोलोखौ हमथाना लाखिनांगौ जाबाय नालाय बेनिखाय बिथांमोना बुङाबाबो राहा गैला किन्तु बिथांमोनासो बांसिन माने इउपिपिएल दोलोनि जि सरकार बे सरकारा जे खामानि मावनो हादों बिथांमोना माने बिथांमोनासो बांसिन मिथियो मोजाङै जे गमामायैनो 2 बोसोरनि गेजेराव जायखौ बिथांमोना 17 बोसोराव खामानि मावनो हायाखैमोन बेखौ बे दोलोआ जे माने खामानि मावनानै रायजो राजानि बा गते माने जे बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलखौ मोनसे जौगानाय लाबोनो हादों खम समनि गेजेराव बेखौ बिथांमोना माने गोसोजों गनायदों किन्तु खुगाजों बुंनो गोसो जायाखै आरो बुङोब्ला बिथांमोना निश्चय आरो दिनैनिफ्राय डिलेट जालांगोन माने बिपिएफ दोलोआ जे जोंनि रायजो राजानि गेजेराव फैनानै सरकार खालामनो हागोन बे बिथांमोननि थाखाय मोनसे असम्भब बिथांमोनानो माने बेखौ साननानैनो बिथांमोना माने नंनाय नङै बाथ्रा बुंनानै इउपिपिएल दोलोखौ माने मा मोनदों जे फेजेननो थाखाय बा इउपिपिएल दोलोखौ सोंखारिनानै जे रायजो राजानियाव गाज्रि मोनजानाय बेखौ खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों किन्तु बेयो जानाय नङा सम्भब जानाय नङा इउपिपिएलआथ' गिनांगौ प्रयोजन गैया खारन आत्मबिश्वास दोङो इउपिपिएलआ आत्मबिश्वास दोङो जे जिखिनि खामानि मावदों बेयाव कुनु लाखोमायाखै रायजो राजानि नुसारनाय रायजो राजानि जिखिनि माने सम्भब जादों खामानि मावनो ना जिखिनि सम्भब जादों जिखिनि फान्ड मोनदों बे फान्डखौ मोजां इउटिलाइज खालामदों दिनै 17 बोसोराव जोङो जिखिनि जेनेबा रायजो राजा दिनै जोङो मोनसे खोथाखौल' बुंगोन जे जै दुखियाफोरनि जितु आइवाइ न' सिगाङाव आइवाइ न' बुङोमोन दा पिएमएवाइ न' होननानै बुङो बे 17 बोसोराव बिथांमोना जुदि बे न'खौ लुना होनायबा जोङो नागिरना मोननाय नङामोन दुखिया मानसि जे बिथांनो न' होनांगौ होननानै गासिबो माने मोनजोबनांगौमोन गंनै गंथाम गंसेल' नङा गंनै गंथाम मोननांगौमोन जों जिखिनि हिसाब मोनबाय ब्लकआव जोङो आरटिआइ होनानै जिखिनि जोङो हिसाब दिहुनबाय उदालगुरि ब्लकआव माने जिखिनि जों माने डकुमेन्टस होदों खेलादोंसो लांनो गोनां जादों बे रेकर्डआ जोंनियाव हाजार न' फैबायमोन गंसेबो गैया गामियाव अब्ला दिनै बिथांमोना गामि गामि हाबना नायथों मोनसे गामि गैया जेरावनोखि 10 खान 20 खान 30 खान बिदि न' मोननाय गामि बे आरो गासिबो माने लुजाजोबदों दायो लुफुंबाय थादों माखासेया लुफुंजाबाय माखासेया लुफुंजादों आरो माखासेया लुनो गोनां दङ गतिके बेखौ बिथांमोना उदाहरन होलाय जों खामानि मावाखै होननानै ना जे एमजिएन रेगानि खामानि मोनसेबो गैया माने सिगां 17 बोसोर बिथांमोना जे एमजिएन रेगानि खामानि मावो सिनानो गैया दिनै जिखिनि जादों बे माने गासिबो माने मावजादों बान्दोआनो जा सोरबा ड्रेन बानायनायानो जा बबा आर्ट फिलिंआनो जा दंफां गायनायानो जा बेनिफिसारियानो जा जोंनि माने न' बे जितु दा अंगनबादि न'आनो गैयामोन जोंनि खालेंदुवाराव दा बेखौ एमजिएन रेगानि थ्रुजोंनो बे न'खौ लुफुंजोबना होजोबदों मोनफ्रोमबो बिसिडिसिनि आन्दाराव जोङो गंथाम गंब्रै बिदि न' माने अंगनबादि जोङो लुनानै होबाय बिसिडिसि अफिस जोंनिया दा लुगासिनो दङ गैयामोन 17 बोसोर बिथांमोना बिसिडिसि अफिसखौनो लुवाखै किन्तु दिनै लुनानै
बेखौ माने लुफुंनो थाखाय दिनै गोबां खालिंदर ब्लकनि आन्दारावबो गोबां माने बिजिडिसि अफिस लुफुंनो थाखाय माने राहा लादों आरो लुबाय थादों गतिके जिखिनि खामानि मावदों बिथांमोना मिथिगौ जे इउपिपिएल खम समनि गेजेराव गोबां खामानि मावदों जोंहा बेयाव स्थान थानाय नंला बिथांमोना बेखौ साननानै बिथांमोना जेसेबां माने हाजार हाजार मानसि माने बुंदोंब्लाबो बिथांमोननि जत्र बत्र जिखिनि कर्म माने बिथांमोननि खामानि मावग्रा जेफोर दोलो मोनदोंमोन बिथांमोनाल' बेयाव थांलाय माने मानसिफोरनाव बिथांमोननि जिखिनि माने सुबुंनि माने गोबां सुबुङा जे बाहागो लादों बेखौ देखायनो नागिरदों खिन्थु बियो सम्भब जाया खारन दिनैनि तारिखाव गासिबो जायफोरनि मेलेमजिबि बिथांमोना मिथिखागौ जे गमामायै प्रमद बर'नि दैदेननायाव बे सरकारा माने रायजो राजानि मोजांनि थाखाय जे खामानि मावदों बेखौ नुसारदों आरो बेखौ बिथांमोना खुनु दिन फेजेननो हानाय नङा बेखौ आं दिनै बुंगोन।